खुसिलै अमा राजा जोंनि चेनेला 100k जाबायना नंगौ नामा नंगौथ' आरो बेनिखायनो आं खुसिजोंनो रंजादों नायगिरि लोगो नोंथांमोन आंनि चेनेला दिनै 100k जालायबाय नैबे सेकेन्ड चेनेला जोंना बेनिखायनो नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय हौवाफोरखौबो एकदम खुदुमलाजोब्बाय हिनजावफोरखौबो खुदुमखायो मोखांखौ नों खुदुमलाजोब्बायलाय गासिखौबो हौवा जा हिनजाव जा गासिखौबो आंनि आइडिया होनानै थाबैनो 100k जाबाय दाना अमा राजा आइडिया माने आंनि थाफ्लिया भाइराल जाबायना थाफ्लि गोसोम थाफ्लि गुफुर फारसे ना आंना बेनिखायनो थाबैनो 100k जाबायब्रा आंना नाथाय आइडियाथ' आंनि ना आंसो नोंखौ भाइराल जानो होदोंमोन दा गावनि थाफ्लिखौसो बिदि बाख्नायबाय थायो माथो आंनि थाफ्लिया फारसे गोसोम फारसे गुफुरखाय बयबो मोजां मोनोब्रा आंखौ बेनिखायनो आं दिनै 100k नि बिगोमा जानो हाबाय मानो होनोब्ला जोंनि सेकेन्ड चेनेला 100k जाबाय माने आंनि चेनेला आंनि नङा आरो नामाथ' आंनि ना नैबे चेनेलनि नामखौ अमा राजा दोनसै ना लोगोफोर लाब्रा बड' कार्टुन सेकेन्ड चेनेलनि जायगायाव अमा राजा दोनबा बोरै जागोन जियानो जादोला नोंथांमोननि अननायाव दिनै आंनि थाफ्लि गुफुर फारसे थाफ्लि गोसोमनि थाखाय नोंथांमोना आंखौ भाइराल खालामना 100k खालामबाय आंनि चेनेलखौ नोंथांमोना जे इसेबां अनसायो बिखा बिख्लायानोबा खुसिजोंनो थरल' गहांलायनो नागिरो हान्थुमानि मोदै गनो नागिरलायबायलै नोंथांमोना इसेबां अनो बाप थ' नोंथांमोननो मा होनांगौ जाखो आं दा नोंथांमोननोबो आं अननाय हरगोन माब्रै अननाय हरनो खेबसे लागैनो गासैनोबोथ' अननाय हरजोबनो हाया एसेबां बुरजा बेनिखायनो मोनसे ट्रिट दं आंनाव फेसबुकआव नोंथांमोननो बिबार हरगोन नाथाय माला हरगोन बिनि आपडेटखौ होथ'वा नाथाय 100k जानायनि आपडेटखौ नोंथांमोननो थाबैनो फेसबुकआव आपडेट खालामनाय जागोन नोंथांमोना मोनथिखागोन ओरैनोथ' बिबार हरखागोन हरनायालाय नैबे अमा राजाया बयखौबो अनखायो आंबो दाना बारसेबारनि बिबार हरग्रा जाबाय ओमफ्राय नोंनि एकाउन्टाव दाना हिनजावफोरनिबो मेसेज फैग्रा जाबायहाय सोर बे हिनजावफोरा वाइला आंनि फेसबुकबो नायखुमायो नामाब्रा नोंलाय बिदियाथ' बिराद गाज्रि ना नायदोंथ' आरो बिराद सिख्लाफ्रा नोङोबा आदा अमा राजा होनहरसै माथो आं जाबाय अमा राजा बयनिबो खाजा बेनिखायनो आंखौ बयबो जानो लुबैयो बारा बुंना अमा राजा बांद्राय पपुलार जानानै उनाव आंखौ बावगारनाङा फेदेरनायाव थेलायनाय गाथिखागोन बाला नै नों बिदि होनबा आं नोंखौ बोरै अननांगौ जाखोब्रा आरो मा खालामदों नोङो आंहासो फैनानै ओंखाम ओंख्रि संफैनांबाय आरो ना बिहाव बिखुनजोजोंबो थिगसे रायजाबाय ओमफ्राय नोङो बहा गोमानानै थाहैनायमोन नों आयाबो आंखौ फन खालामनानै आफायाबो फन खालामनानै मोसौ गोमानायखौ बेसे रायहरदों आंखौ नोंसोर अनबा अनजाया नोंसोर मोजां मानसि नङा होननानै नोंजों फैनायनि थाखायथ' थिगसे रायजाखायो आङो आइ आफाजों आरो नोंबो बिदि खालामबावो ना ओंखाम संनांगौ आंहासो ओंखाम संनांगौ माथो खालामनोब्रा लोगोफोरानो फैनो होआबा होमबालाय लोगोफोरनि खिथु गुदुङावनो हाबनानै थानो हाया माब्रै लोगोफोरनि खिथु गुदुङाव हाबनानै थानांगौ जाखोब्रा हाबां आंनि खर'आ बिसोरनि खिथु गुदुङाव हाबजागोन नामा हाबजानायबाथ' हाबगौमोन ना आरो हाबजाबाबो आंनि खर'खौ सोर सोगोनलै गावबा गावनि खिथुआव कन्ट्रलाथ' मालाबाबो सोनाय नङालै आरो बम्ब्राथ' बाब खारखागोन बेसेबा गोजानाव आरो नारजि बुदाङाथ' माथो होनो होनाय नङा आंखौ बे बोसोरसे गाहाम आरो थफिरामाथ' मा होनगोन मिथिला बावल थावलथा ना उदां बेरायगोन लोगोफोरजों थाहैगोन हरमानि ना ओमफ्राय आंहा हारसिं बेवहाय फाग्लिफोर बायदि ओंखाम ओंख्रि संनांगौ आइला फाग्लि ओंखाम ओंख्रि सङो नामा उन्दुनोसै आं बिदिसो ना अमारा दा नांलायनाया जोबागौ माने नों उन्दुनो मोना आइला नांलायनायाबो जोबलायलायो होमबा आंथ' नांलायनायखौनो जागायाखैना नों जागायाखै आंथ' जागायदों ना नांलायनांगौ जल्दि आंजों नांलायफा आं बेवहाय हारसिं बखिबाय थाया नोङो बेवहाय हराव ना लोगोफोरजों जौ लोंसिगोन थासिगोन बिनि हराव उन्दुनोबाल' नों न'आव गाफैगोन ना हाया गरमाव ओंखाम ओंख्रि संनांगौ गेसबो गैया गेस लायनानैबो होफैनोबो हाया आरो नों बेरायदोंसो आंनाव फैसायानो गैयाबा माथो खालामनो आइ आफामोनाबो फैसाखौनो बिदानो बायो दाना आरो मोसौआबो गोमाबायबा आरो नोंसोर नोंखुनजोआ मालाय मोसौलाय मानो लाना थांनांगौ जा मासेखौ फानगौमोन ना आंलाय माथो बुंबावनो होमबाबो नों मानो बायराव बेरायनानै थाबाय थायो थाब मानो फैया ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संनानै आं नोंखौ नेबाय थानांगौ सति साबित्रिफोर बायदि हौवा फैबासो ओंखाम जागोन नङाबा ओंखाम जाया होननानै आं बिदि नङा नोंबो संफानांगौ आंबो संफानांगौ मिथिबाय आरो बिसिया मानो उन्दुदों हायाव उन्दु दिनै नों हायाव उन्दु आं दिनै बिसिनायाव उन्दुगोन आं रुवाथि ना नों सामफ्रामबो बिसिनायाव उन्दुबाय थायोब्रा हापां दिनै नोङो हायाव उन्दुदोब्रा आङो नोंजों बे न'आव आं हायाव उन्दुनो फैयाखै मिथिबाय आं बिसिनायाव उन्दुगोन मावखालाय दुगि माथो गावनिल' न' सानखोना माखो नंबाय आंखौ हायाव उन्दुनो थिनलायनाय बिदि सानबाय ना बे न'आथ' आंनि नंखाय आं मिथिखायो बुजिबाय दे नोंनि अननाया बेसेबां मोजां बुजिबाय आं नों आंखौ रुवाथि साजायदों ना नों आंखौ हायाव उन्दुनो लायदों ना आं मानो होख्रावलाबायदों आंबो होख्रावनो हायो नै लाजि गैयैफोर आंखौ नांलायगासिनो बे हराव नै बे अमा राजायानो आंनि दाय गैयालै बिदि होनबा जागोन लाजि गैयैफोर बे हराव मानसिफ्रा मेंनानै उन्दुयो मायो नोंस्रा माखौ नांलायबाय थादों नोंस्रा खामानि गैयाबा मालाया खामानि दं सानसे मानि खामानि मावगोन न'आव आराम उन्दुनो सानबाबो मोना आखौ इसेबां नांलायबाय थायो नोंसोरलाय बे अमा राजायासो नांलायग्रोदों आंजों नङा माथो बे हाबाङासो सिरिथा नोंसोर सानैबो माखौ इसेबां नांलायबाय थायो नोंसोर नांलायनायनि अनगा जेबो खामानि गैला नामा बे न'खराव गोदोबो नांलायाखै उनावबो नांलायनो मोना बे न'आव नांलायनायनि थाखाय जेबो थाय गैया नांलायनो गोसो जादों बे न'निफ्राय ओंखारलां नोमफाया थिगखौनो बुंबाय एसेबां नांलायनो गोसो जादोंबा सानैबो गुबुन संसार जादो गाबोननिफ्राय बेलेग संनानै जादो नोंसोरो बे न'आव दावराव दावसि जाबाय थानांला
गाबोननिफ्राय जुदा जादो नांलायलायोना मायो नांलायलायनानै थाबाय था नांलायनानै थैना मायो खोनाबायना अमा राजा आरो बिहामजो जागोन दे जों आलदाखौनो औ आलदाखौनो जागोन जों नोंसोरजों ओंखाम ओंख्रि जाफाबाय थानानै आंहा लाजिलायलांबाय सामफ्रामबो रायजाबाय थानो लाजिदोंबाथ' गावबागाव माव आरो जा बिमा गाबोननिफ्राय आलदा जानो होदो बिसोरखौ माथो आलदाखौनो जानांसिगोन बिसोरो बिनि उनाव मा नांलायलायबाय था जोंखौ आलदा जानो हाया बायदि मोनदों आरो औलै जोंखौ बेलेग जानो हाया बायदि मोनथारदों बिसोर मारा दा गाबोननिफ्राय आलदा संनानै जानोसै ना मोनजाबा मोनजायाबा राननानै थाबाय नङा होमबा होद बिदि बुंबा बोरैबा मोनलायलायोलै मानो राननानै थानांगौ जाखो 100K मोनलायबाय जों साबसक्राइबारा डलार मोननायनि खोथा दङ फेसबुकआबो नोंना माबा जागासिनो नङा होमबा मा फेसबुकआ डलारखौनो मोना डलारानो हाबासो बेनिखायनो आङो एसे नोंजों नांलायनाय भिडिअ बानायबाय थानोसै नामा जोंलाय माथो नांलायबायानो थाखाय बे भिडिअ नांलायनाया बेलेग जायो मोगथां नांलायनायानो बेलेग जायोना खालामजायो जेरै थाफ्लिखौ खालामनानै 1 लाख साबसक्राइबार मोनदोंमोन नङा होमबा गाबोन बेखौनो खालामनोसै नङाबा जों माखौ संनानै माखौ जागोन हाय जोंहा फरायनांगौबो ना हा माथो फरायनांगौबोथ' आरो होमबालाय माथोबाव जोंहाबो फरायनांगौ गिदिर मानसि जाफिननांगौ बेनिफ्राय फेसबुकआवबो जि गिदिर कन्टेन्ट क्रिएटर जानांगौ जोंहा ना भाइरेल जायो नामा बिदिनो माबा मोनसे आरो आंहाबो बिमा बिफाखौ देखायनांगौ नोंहाबो बिमा बिफाखौ देखाय आरो जोंखौ दिनै होखारलायदों बेलेग जानो होलायदों बेनिखायनो जोंहाबो बेलेग जानोसै आरो गाबोन नों थिगखौनो बुंबाय जों गाबोननिफ्राय बेलेग जानोसै आरो नुबायना लोगोफोर दुखुआ दुखुयै थाबाय थाया सुखुआ सुखुआव थाबाय थाया होननाया 100K मोननाय लोगो लोगो जोंहा नांलायनायनि थाखाय होखारजालायबाय बिमा बिफाजों गुबुन जानो होजालायबाय जानोसै आरो गाबोन माथो खालामबावनो खाफालनि लिरनाय होननानै बुंनांसिगोन थ' लोगोफोर नोंथांमोननि अननाया दिनै नैबे चेनेला 100K जालायबाय बेनिखायनो थेंक इउ स' माच बिदिनो अननाय होबाय था ओमफ्राय आंनि खामानिया नोंथांमोनखौ मिनिहोनाय बर्तमान गरमलै ओमफ्राय एसे लोमजालु साजालु माने खर'फोरा गोसोफोरा थिग नङा बेनिखायनो भिडिअखौ बांद्राय लाबोबाय थानो हायाखै नैबे भिडिअखौ लाबोबाय थानो थाखाय कन्टेन्ट बानायबाय थानांगौ जायो नालाय एसे दिमागबो नांगौ दिमागा एसे गुलाय गुजाय जानानै थायो मालाबा बेमार सेमार जाबा बेनिखायनो नोंथांमोना टेनसन खालामनाङा लाबोगोन जै खेबसे ट्रेकआव फैबाय ओरैबायदि धामाका लाबोबाय थागोन दाथ' लाबोबाय दंखायो सिजन 1निखौ सानसे गेप सानसेबाबो थ' 2खौबो नोंथांमोना अनसायदो आरो थेंक इउ स' माच गाबोननि भिडिअखौ एसे गोलाव लाबोगोन दिनै दोनथ'नोसै अके बाय ओके बाय